मानिखा बेबो जोंनिया बेस्रा जाबजुङा ओरैबायदि मोजां मोसानो गोरोंमोन आरो आच्छा स्टाइलावबो माने एक्सपार्ट एभ्रिथिं गासिखौबो माने गोसोआव दं मानो माथो लोगोसेनो देरनाय मानसिजों मोनसे नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आं फुरा ओरै एरियायावहाय नोंनो माने नों मिथियो नोङो महायथो बे जमुनागुरिया ए हे जमुनागुरिनि मा नाम लानि नोङो सुजुकि खायो मोसानाया बे सुजुकिया सुजुकि गारि बायदि दे आसल रंजाग्राफ्रा बिसोरसो नै गाखोजोबखाबाय बिसोर थानो हानो हाबबाय नैबे समायना रमायना गामियावहाय खुलुमबाय लोगोफोर अब्ला भिडिअखौ जागायबाय नैबे मालिबिथा काथलिक चार्चनि लांगोनानिफ्राय देग्लायबो आरोबाव जोङो बर'दिन फैनायखाय आरोबाव जोंनि नैबे एरियानि काथलिक धोरोमनि सेन्ट पल जनाल होननायनि लाइमोनफोरा आरोबाव देग्लायबो बर' हारिनि गाननाय जोमनाय मेथाइ खननाय दामनाय देनायजों बर'दिन मांगिनाय केरल जायखौ बुङो बेखौहाय जोङो दिनै आवगायबावनायस्लाय दिनै 27 डिसेम्बर दे लोगोफोर थाम थिम जाबाय नै आरो माखासे फैगासिनो दंबावो माखासेया नैबो सौफैबाय दा जोङो थांनो थामथिमसै नैबे बिसोरो नै बिराद गोसो गुदुंखा जोंनि ओरैनो लाइमोनफोरा जोंलाय लाइसेन्स गोनांबावसो होमब्लाबो जों थानो हाया थानो हायिनि ओंखारनांबाय थानो हाखाया दा हाया नै माब्ला मोसानो मोनो बेखौसो नेगासिनो दंसै बेलाय नै सिफुं सुनायाव अस्टादखा सिफुं नै दामनो लुबैथारबाय औ बेबायदि दामगोन बेबायदि गोदो मायाव मैसो बिखुङाव दामबोनायमोन नामा नोंबो मोसौ बिखुङावहाय सप्तासे सोलोंदोंमोन मैसो बिखुङाव ओमफ्राय जोंहा पार्टि दङमोन 2 बोसोर जोङो बिदि पार्टि दामदों हाबा गायोमोन दा गोबाव बोसोर जाबाय 20 बोसोरनि उनाव दिनै ओंखारफिननाय जाबाय नंगौ बैसोआ बेसेबां जाखो आदै बैसोआ 50 थांबाय 50 औ बेफोरबायदिनो थानो हाया मानिया दा मानिया माने बैसोआल' 50 खिन्थु नैबे गोसोआथ' 50 जाथ'वाखै आइथिं थोंथाम जाजासे दामगोन सिनियर मस्ट बैसोआ बेसेबां जाखो आमाय बे आफादगिरि जोंना 63 थांबाय 63 बाब मा सननिफ्राय दामजेना माब्रै सोलोङा मैसोआव ना मायाव मैसो लावखार थानायावनो सोलोंजेनखानायखा ओमफ्राय बेल' नङा आं बिदिनो गोदो उन्दैनिफ्राय सिफुं जत्रा सेरजा बेखौ आं दामजोबोमोन आच्छा फैयै माने बैसोजों लोगोसे दामनाय देनायखौ बारा जास्ट जानाय मोनले ओमफ्राय आं बिदि रंजानाय बोथोराव ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनो गावखौ बोरायदोंना बुरैदों थाल मोना ओरैबायदि माने इन्ट्रेस्टिं मोनो आरो इसोरनि बेफोरबायदि रंजानायाव जिउआनो बोरैबा थुलुंगाखाङो दा बेबायदिनो सुसारि जानाय जिनाखि दिन बर'दिन बिनि थाखायनो बेबायदि रंजानाय न'खर न'खर लाखाबाय नै खाम बोरो खामा गोदान बावसो जोंने देग्लाय बायखाबाय 8000 लाखायो ओइ नोंनो दा खाम दामग्राया औ थिगखा औ दे फिटिं खालामदो दे होमबा ओरै सिख्लाफोर नै बेबायदिनो इसोरनियाव आर'ज गाबनायजों जागायबाय जोंनि बे हाबाफारिखौ एबा रंजानाय मेथाइ खननाय मोनफ्रोमबो प्रभु नोंनि मुंनि जाथों आरो नोंनिनो आरो जोङो मिथिसार होनो हानाय बादि अनसुला आफा नोंनि गोथार जिउखौ जोंनि साफ्रोमनिबो सायाव थन'नानै नोंनि बेंग्रा आसल रंजाग्राफ्रा बिसोरसो नै गाखोजोबखाबाय बिसोर थानो हानो माने लामायावबो मोसानाय नांगौ बिसोरनो बेयाव गाखोना ज' मोसालांगोन बिसोरो बेलाय गाखोजोबबाय बास ओमफ्राय नैबे पाइलट सियारा मोनसे दोनदो औ गाखोलाय ओंखारलायाव गारिया गोजौ ना गाखोलाय ओंखारलायाव नांगौ दे मोजाङै दे गोग्लैगोन थांगासिनो दं जोङो गारियाव सानैल' जाबाय नै सोमखोरजों आंजोंहाय फुरा फुल ड्रेसावखायबो ओंखारबोखाबाय नै बेलाय फुरा होख्लायाला माथो होख्लायनायानो होख्लायनाय बोसोराव खेबसेल' मोनजायो ना बेबायदि मोजां ओरैहाय जायगाया माने भुटान सेर दुब्लिबारि बिराद मोजां भिउस नै अब्ला लोगोफोर जों मोनसे गामियाव हाबबाय बे मोनसे न'खराव हाबसिगोन बे जाहैबाय जेरुसालेम होनना बुङो बे चिरां डिस्ट्रिक्टनि दे मानसिफ्रा बारा मिथिबाङा बेखौहाय दा बेवहाय थामथिम बेयाव मोनसे न'खराव हाबनो थाखाय बेयाव बाबुमोनाबो मोसानो फैदों दा नोंनि मा नाम बाबु रियान नोंलाय रक नै बेलाय बेवहाय जोंने सिख्लाफ्रा रेडि बानखासिनि लाइन जादलायखाबाय नैबे न'खराव हाबगोन नैबो ओमफ्राय ओरै दामग्रा देग्रा आगजुफ्रा रेडि दे सेटिं खारौ नों बेखौ दामगोन बेखौ दामनोसै दे लागायना हो मानि नाङा नोङो जाबाय रेडि होजेनबाय
अनला जाबाय रेडि हाबसिगोन नै येस न'खरनि गिरिया नै बिसोरनो नै दे हामबायसै बेलाय हाबबाय नैबे समायना रमायना गामियावहाय जेरुसालेम बालाजार ना माबा होनो आरो ओमफ्राय जोंने मण्डलिने जेरुसालेम आरो गय बारियावहाय नै गय फिथाइया नुबाय दा नै बिराद इन्ट्रेस्ट लोगोफोर फुरथि बेबायदि बेबो आसललै मोनजाजेनबाय नै मा मोनजादों दाउदै अमा बेदर खुमब्राजों दाउदै माबाजों बेदरजों एवनायनि आरो जाबावगोन आरो जालांगोन होखानायसै होमब्ला नोंखौ बेखौ आं जाजेननाय जासिगोन माबायदि बहुत टेस्ट खुमब्रा बिराद सिदा खालामना संनो गोरोंलै माहाजोनाबो नै बेबो जेरुसालेमनिनो खिन्थु मण्डलिया मालि बिथा आरो बेयाव हाबबाय नै बे न'आ जाहैबाय सोरनि बे न'आ सोरनि कफि बेदा औ एरनेस्टना बुङोलै माने रसिता मिनियाबो दंबावोसो हनै होमब्लाबो जागासिनो दं सुग्रेम नैबे आमाइनि न'आव रसितानि फिफा बर'दिननि गोजोननाय हेपि ख्रिस्टमास माबायदि मोनदों आमा बिराद मोजां आरो गोजोननाया देग्लाय साबसिन रासिन जाबाय जोंब्लावसिन जाबाय ना फिसाजोबो फैदों नालाय औ खुसियानो अभार आरो साबसिन गोजोननाय बाव बरिया थानो हायोब्रा नै गोदो खामफ्लायसो देखावोमोन नोंसोर लोगो मोनफिनदों गोदोनि बायदि जोंब्लावसो एरलांसो बे जाहैबाय नैबे बिसिनि न' नै खोलोम हरदो दिनै फार्स्ट टाइम माने खाथिनिनो जोंथ' गोरलैनिफ्राय लोगो मोनलायबोनाय गोबां मानसिया मिथिया टुगेदार औ सिगांथ' न'आ जोंनि खाथिसिनबावसोमोन सोमदोनमोननि गामियावनो जोनोम मोननाय औ राइट रियेल स्ट्रागोलआ मा बेखौ जों मिथिगौ दानि गथ'फ्रा इदि खस्थ' खालामनो हानाय नङा जोंनि बायदि जोंनि टाइमावहाय जों भेकेसन साननै सानथाम सप्तानै भेकेसन मोनबा जोंखौ लायामोनथ' ओजों गारजामान दंबोयोमोन जोंनि टाइमाव दानि गथ'फ्रा एकदम ओरैबायदि लाखि आरो ना खाथियाव दन बस्क' स्कुल दं जोंनि टाइमावथ' गैयामोन गोजानाव थांना फरायहैनांगौ दै बारनानै थांनांगौ माने बिसोरबो बिमा बिफाफ्राबो भिजिटिं खालामनो थाखायहाय एसेबां माने गोरलै नङामोन आरो थांनानै ना राइट गोबावसैमोन नामा बर'दिन जायैया गामियाव बर'दिन जायैया बोसोरथाम मिस जाबायमोन बोसोरथामनि उनाव देग्लाय मोजां दा थासारिफ्रा साबसिन जाबायना गामियाव साबसिन जाबाय खालि एसे हाद्रि औ बानायगासिनो दं नालाय जोंथ' हाद्रिखौ नुवा जाहैबाय औ बेनो खाथियाव लोगो मोनलायोबो गोबावसैमोन नोंसोरनो ओरै खारबोबाय नोंसोरबो ओरै बेस्थ' जाबाय नों गावबागाव बेस्थ' जाबाय आं बेस्थ' जाबाय बिदि जानानै हस्टेलाव ज' थायोमोन सोमदोना ओरैबायदि सोमदोन इज ए गुड डान्सार क्लासिकेल बिराद मोजां मोसानो हाबावो सोमदोना गोबाङा बुंफेराखैमोन दे मोसानायखौहाय फार्स्ट टाइम बे मिथिगौ गोरलैनिफ्राय माने जोंनि समावलाय जों माबामोन थिगानोमोन खिन्थु दा जोंनि बै समनि सोलोंनायाथ' हास्लाबा दानि गथ'फोरनि माने बिसिनि डिफारेन्स टाइप आरो ना बेलेग जाहैबाय जोंनि जुगाव ट्रेन्डिङा बेनोमोन सोमदोना ओरैबायदि मोजां मोसानो गोरोंमोन आरो स्टाइलावबो माने एक्सपार्ट एभ्रिथिं गासिखौबो माने गोसोआव दं माथो लाइक चाइल्डहुड लोगो होननानै बुंजायो आरो उन्दैनि लोगो थेंक इउ सो माच गोजोननाय मोनबाय दे हामबायसै दे मेरि क्रिसमास नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आं फुरा ओरै एरियायावहाय नोंनो माने ब्लगार जानानै थाबाय आरो ओरैहाय माने
इउटुबारफ्राबो बारा गैयाना जोंनि एरियायावहाय मोनफ्रोमबो कन्टेन्ट सोमदोनाव दे दे धोरोमनि हारिनि जिखुनु प्रग्राम सोमदोनाव आदसा दे थेंक इउ Thank you so नायनायनि much. थाखाय नैबे नै आनैया एखे जोंलाय गोदोनिफ्रान मिथिलायगौ हामबायसै आनै र' दे र' ओमफ्राय नै आमायालाय बे नै हामबायसै बानायसो आमायसो साबायखर आंनि न'आव फैनो थाखाय औ ओमफ्राय नोङो देहाबो साबसिन जादों दा थनथना जाबाय होबाय सिथ्लाया जायगा जादलायासै बहाय दाने दस्रा न'खराव थांबावनोसै मोनसेबाव न'खर बे मा गामिथाय ओरै बारलांनानै दहला बारनानै मा गामि नानि नों मिथियो नोङो महायथो बे जमनागुरियाव ए हे जमनागुरिनिसो नंखागौ मिथिया ओरै नै बिनानावफ्रा नोंलाय महायथो महायनि दादगारिनिबो फैबावदोंसो नै बरिया दादगारि खाग्राबारि जियागुरि जिया दंना माथो खोनानोसै जोंलाय गैया मा नाम नानि नोङो होखायो मोसानाया बे सुजुखि गारि बायदि नै बिदि दंग' बारलायनांगौ नै दंग' बारलायनांगौ नै फैद्लादो दे बाब आसल गोजालै बिसोर हाद्रि खुबोजोबखायो मोसानायाबो दा उइथ इउनिफर्मसखा ओंगार आं ओरै बारलाङि ओरैनिफ्राय साबसिन नुयो औ बेलाय बाब होनबावो दे बिसोर जाबाय गासैबो गोसो गुदुं लाइमोनफोर मानिया नै बिसोर बोरायैन लाइमोनफोर आरो बोरायैन लाइमोनफोर बेलाय होमब्लाबो हाया इसोरजों आसलसो नै आरो इसोर आसलसिनबाव लास्टनिया नै मानिखा बेबो जोंनिया बेस्रा जाबजुबङा दा बेथ' लामा मानि सुखायो नै थानो हाखा हाब ओरैबो गय बागान बानायबाय नै मा गामि होनोखौ नाया एखे गय गायजोब्बाय नै गया जायो थारमाने नैबेखिनियाव गय गोरलै गोरलै गुवार नै भुटानाबो खाथि खासै फैबाय बाव रेडि जाफैलायबाय नै गोबाङैन जोंनिया मोसाखावरिफ्रा बेलाय मा गामि इयो पाउलुस बोरिफारासो ने बोरिफारानो बे मण्डलिया जाहैबाय जेरुसालेम जायगाया बोरिफारानो बोरिफारायाव हाबबाय होमब्ला फोरखौ नायदो नै पस्टार गोजाखा एसे गोजोना मा एसे मोजां दिनैनि गराला रेडि जाबावबाय मोनसे न'खराव हाबो नै खाम दामग्राफ्रा बा बासललै बे मेथाइ खनग्रा रेडि लायेन रिमिया मालाय फार्स्टआव थाखायो बेलाय नै एसे अस्थाद जोबखा जोंहा बा हाबगोना नैबे आदानि न'आव नै गोजोन्थों आदा गोजोन्थों वेलकाम होनलायथिदोरानो माथो बरिया हाबि ख्रिस्टमास नैबे नानिमोननि न' लाय मा नाम माथो थाखोमाबैखो जाव नै बिफाजोंसो थाखोमाबाय नै आंलाय दानखाया बिदि खालामनायखौ आं हगारखागोन नैबे नानिया आलासि ए बेलाय बे आलासिनो ओमफ्राय बे गासैबो आलासिखा जाहैबाय औ होमब्ला नै जोङो नायनि दे जिउआ जोंनि गनायनि दिन बोराय बुरै सेंग्रा सिख्ला बयबो मोसादों जिउनि गनाय राहा दं बयबो मोसादों गफि बिसोरलाय लेट
दे बाहागो लाबो दं बा फैदो सेंग्राफोर बा जायगा गैलायखा होमब्लाबो होखाबहै दे येस मोसानाय मुसुरनायालाय कालसारनि खिन्थु जानाय लोंनाया फरेननिसो नै जुइस दं आपेल दं ओइनो आपेल रानगासिनो दं बुने आदा प्रानजितनाव बे आनन्द ओमफ्राय आपेल बा बेखौला बयबो आखाइ होबाय बिदनाथ' जायै आमायबाय नालाय बेखौ जाना हजम दानिया बा गोजोन्थों थिग ना खोमबायखादों नोंनिया जानाय लोंनाया फरेननि दे हामबायसै आदा गारियाव गाखोग्राफ्रा ओंखारफैबाय नैबाव दे ओरैथ' खामान्ड'आ थांनाय खामान्ड' फिउल' बानो खामान्ड'नि सिख्लाफ्रा बिदिसो रोंबाय नै बे आसलथार बा हरै मोखां जा बेनो रावखा फिसाफोरखौ बेंना लाबोग्रा नै जोंनि आमाया थिगखा बायगोन दे ओरै गयबारिजों हाबलांनायसैलाय बे जाहैबाय जमुनागुरि नोंसो गामि दा बाबु दे रकि नैबे रियान बाबानि हान्थि नैबाव फैलायबाय नैबे आदैनाव आदै परमेश्वर मेरि क्रिसमास आवगायबाय गयबारि सिं बर' गामि येस मोननै खेबखायो नों खेबसे बा दादगारिनि सिख्ला नोंनो हिर' नै वायर दङलै बाव जाव दे ओरै ससमा गोसोम हमग्रा दंबावसो नै येस ओरैबो येस नैबे खेबग्रासोलै बेयावनो बिराद स्पेशल जा खुसि जाबाय सिख्लाफ्रा गावसिनि फेभारेट जिनिसखौ मोनजाफैबाय ना बाव मा इयो दे जलफि बाथोनबो देना दोनखादों आरो ने बा हाले नोंसोरजों एबारथ' राखांनायसो दा नोंसोर हैलायसो खोबथेखो जाव दे जाना हो आंबो जाबाय नै ब्लेक सल्टजों बिदना जोब्बाय नै सायाखौ औ गोदै ना गोबाब मा बेखौहाय आङो लोङालाबो आखायाव नांलानो दासोमनो संख्रि होनना बुंबाय आं लोंनायबाय संख्रि बेखौ गोरोंलाय नों गोरों आखायाव लुनायाव खनै लुनायाव नांदों बे संख्रिसो होनना मिथिदों बा मोदोमान सालाय मोनसे न'खर हाबबावनायसै नै साजायनाया गोसो होनानै साजायदों दे नै बा नुवाखै अब्ला जों खाम जथा हारम'नियाम लानानै होहाबबाय नै आवगायबोबाय नैबे 7 फिट खियासो दामखायो नै खय फिट नै बेसेबां फिट 6.1 ल' माथो 7 फुट बायदि नुयो मानसिखौलाय रेडि होमब्ला बेखौ मोजां मोनग्रालै बे मानसिया बावबो होहाबजोबखादों नै बा खिन्थु हालमाजिबावसो नैबे जमुनागुरि मण्डलिनि हालमाजिनि न'नो बास बरिया बहुद मोजां जासिगोन मोसानाया सिथ्लाबो गुवार फैगासिनो दं हनै फैगासिनो दं देलाय
जाबाय होमब्ला ओहो अब्ला लोगोफोर बेबायदि ज' जानायजों रंजानायजों बाजानायजों नैबे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर दे उननि भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय